मोननाव नै सोरजिना बिफां मोनदों नैबे ना बिफाङा नैबे ना आबै नैबे दा ओमफ्राय नों जाफेरदोंना जाफेराखै? जागासिनो। बोरै मोनखो बे बोरै मोननांगौ जेनेबा बेखौ? ओलाय दान्दाजों बुखायो। बुखायोसो बादान्दालाय बैजों। मालाय गावसोरनो होनो। ओमफ्राय राया आरो बिस्रा। हनै नोंसिनिखौ जा होनो। रायाना? रायनांगौ। गाखोनानै दालायखौ सिफायनो मोनगोन ना मोना फिसाफोर? नों गाखोनो हायो बेखौ? हायोब्रा गोरलै रोदोम रोदोमथार दा बायदियाव ना नानै जा मोजां। नाथुर नोमाया नाथुर। नाथुर बायदिसिना सुलाबारि आयै नै। लां होनबालाय। नैबे बिफाङानो जोबदाय सोरजिना बे जाय जाय जानो गोथाव मोनो कमेन्ट खालाम लोगोफोर। सोरजिना बिफां बे आबैमोननि जेबो होना आरो ना मालिका माने माबाखा नालाय सिमासेनि नालाय बे सोरजिनाया नैबे सिमायावनो नालाय ओंखायनो गोसोबायदि जानो मोनो आरो। हाननानै जा होनो। औ। नों गाखोनो हायो बेखौ? गाखोनो हाया जायो नामा गोदाव सोराव। बोरै गाखोहैनो होमबालाय आं बिगोमा। बे औवाजों गाखोलांबाय थोद दिनै लांथ'वा। मालाथो लांफैनो? मालाबा लांफैगोन आं ओरैनो गोजा थावालै बायदिसिना गैयाबा। औ ना गोरान।